खुलुमबाय रायजोफोर आङो नायगाव आफा हलि फुजानि दल जात्रायाव आं गान गाफैदोंमोन नायगावआव दा आङो गायै गायै गानखौ गाखांबाय हरसेनि हाबाफारि लानानै गाफैदोंमोन नैबे नायगावआव आं गोदोबो गाफैदों आरो दाबो गाफैनाय गैयाब्लाबो आङो खेबब्रैसो जाबाय बेयाव नायगावआव गाफैनाया बेनिखायनो आइ आफाखौ दामनाय देनाय खननाय मोसानायाव गोरोन्थि जादोंब्ला निमाहा आरो दिन्थिनायफ्राव गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होननानै खावलायहरनाय थाबाय आं नैबे स्टेजआवनो मोसादों नैबे स्टेजआवनो दिन्थिदों बे स्टेजआनो जाहैबाय आं एकथिनिया गान गानाय स्टेज दा बेखायनो रायजो राजानिसिम आं बे पिकचारखौ आरो फट'खौ लानानै आङो गान गाफैनाय जायगाखौ आं दिन्थिनाय जाहैबाय बे जादों नायगाव जायगायाव आं गाफैनाय जादों गोजोन्थों।